Hello friends, bye Bodo job info official YouTube channel physical test sigen penja by Excise Constable ari benifrai jail warden. So beaw Assam Police new really labo sigen lai PhD FET eba nongthamni physical test ko lasigen ari admit nongthamna thabini monsigen. So bini sayaw gobang comments faigasino video kalam honnane so bekaino video खालामबाय जाहाथे नोंथांमोना बयबो रेडि जायो आरो प्रेक्टिस को लागातार खालामो दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल साइटआव दा लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मिथिखागौ दायो एडमिट होगासिनो दङ आरो रिलिज होगासिनो दङ बेनो जाबाय आसाम फरेस्टआव स' आसाम फरेस्टआव बेनिफ्राय सिभिल डिफेन्स ग्रेड 3 कनस्टेबल मोननैनि दायो खनसेनो जमा रिलिज जागासिनो दङ स' बेखौ नायोब्ला नोंथांमोननि एक्साइज आरो लोगोसे जेल वार्डारनि बेखौ नायोब्ला नोंथांमोननि एक्साइज बेनिफ्राय जेलनि वार्डारनि नोंथांमोननियाहाय खनसेनो रिलिज जानायनि चान्सखौ नुहुरदों बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जाखादों स' जाहाथे एडमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो रानिंखौ मोजां खालामनो हायो आरो लोगोसे दायो फरेस्टआव गोबां खम काट अफ थांगोन मानोना प्रेक्टिसआ खम जादों बेखायनो स' नोंथांमोना जाहाथे मोजां प्रेक्टिस खालामो आरो लोगोसे नेक्स्टआव मोजां काट अफ नोंथांमोना लानो हायो स' बिदिब्ला एक्साइज कनस्टेबलआ माबायदि सिलेक्शन प्रसेस जागोननो जों बेखौ दानिया नायफिनसै आरो नोंथांमोना जाहाथे मोजां नायनानै बुजिना लायो आपकामिं रिलियाव जाहाथे आरोबाव नोंथांमोना गोरोन्थि मावा स' बिदिब्ला जों नायगोन दायो अफिशियेल नटिफिकेशन गासै पोस्टआ 322 दङ दा बेयाव काटअफआ गोजौ थांगोन बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन स' प्रेक्टिस खालामनोबा पोस्टआ हिन्जावफोरा बेसेबां दङ एसटिपिआव 7 दङ एन्ड हौवाफोरा 16 दङ आनरिजार्भआव हौवाफोरा 80 एन्ड हिन्जावफोरा 34 दङ स' बेयाव सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव नोंथांमोना रानिं खालामनांगोन जेरै आसाम पुलिसाव खालामदोंमोन आरो बेयाव नोंथांमोना हाइटखौ नायोब्ला बिनि सिगां हाइटखौ नायगोन नालाय दा एसटिनि हाइटआ जोंनिया 160.02 हौवाफोरा एन्ड हिन्जावफोरा 152.40 सेन्टिमिटार एन्ड एसटि स्टेज नायोब्ला 80 सेन्टिमिटार जाथारनांगोन नर्मेलाव एन्ड एक्सपेन्ड खालामबा 85 जुदि बिनि गाहायब्ला नोंथांमोना नट इलिजिबल माने नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा स' बेनिफ्राय मेडिकेल टेस्टखौ नायगोन दायो जेरै नायदों बेबादि नायबाय थागोन आसाम पुलिसाव जि नायो बेनो गासैबो सेमानो दङ जेबो सोलायाखै स' बिनिफ्राय दायो जोङो फार्स्टआव जों नायगोन नोंथांमोननि रानिं अके स' बेसेबां रानिं खालाममारनांगोन आरो बेसेबां नोंथांमोना खारनांगोन दा फिजिकल टेस्टआव 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 800 मिटार्स खारनांगोन अके स' बिनिफ्राय लं जाम्प दङ लं जाम्पआ नोंथांमोना मिनिमाम 335 सेन्टिमिटार बारोब्ला 10 मोनगोन आरो हिन्जावफ्रा 244 बारोब्ला नोंथांमोना 10 मोनगोन नाथाय मेक्सिमाम बारनांगोन नोंथांमोना एक्सेलेन्ट लाबासो बे काट अफ फैगोन जुदि एक्सेलेन्ट लानो हायाबा काट अफ फैनाय नङा स' बेखायनो नोंथांमोना बे फिजिकेला 40 दं नालाय लं जाम्पआ 20 लाथारनांगोन बिनिफ्राय रानिंआव 13 एबा 14 लानो हायोबा थ' काट अफआ 33 एबा 34 थांनायनि चान्सआ दङ बे एक्साइज कनस्टेबलाव मानोना पस्टआ ओरैबायदि खम स' बेयाव खम काट अफआ मोननाय नङा बेयाव गोबां काट अफ थांगोन मानोना पस्टआ खम नालाय बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां खारो स' बिनिफ्राय नोंथांमोननि रानिंआ 1600 मिटार्स थ' बेयाव जाहाथे मोजां खारो आरो नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां नोंथांमोना पास खालामो दा बे नङा जे जास्ट क्वालिफाइड जाबानो पास जागोन बे नङा नोंथांमोना मेक्सिमाम बारनांगोन आरो खम समनि गेजेरावनो हाबनो नाजानांगोन रानिंखौ अके अब्लासो नोंथांमोना काट अफ फैगोन स' बिनिफ्राय नोंथांमोना फिजिकेल पास जानाय लोगो लोगो काट अफ ओंखारगोन नालाय हमना ला 34-35 बिनिफ्राय लोगो रिटेन टेस्ट लागोन बेनो जाबाय 100 कुइसन फैगोन 50 नाम्बारनि जागोन बेयाव नेगेटिभ गैया अके नेगेटिभ गैया साबजेक्टआ नैबेनो बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन मोनगोन एन्ड बेनिफ्राय बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन जेबो टेनसन गैया बर'नि पेपार थागोन आरो बेनिफ्राय ओभारअल सिलेक्शन प्रसेस नायोब्ला जों गाहायाव नायगोन एनसिसि 5 एन्ड भाइभा 5 गासै 100 मार्क्सनि सिलेक्शन प्रसेस थ' बिनि गेजेराव हमना ला 85 एबा नोंथांमोना 90 बेबायदि काट अफ थांनायखौ नुनो मोनगोन आरो जास्ट बे एग्जाम्पल स' नोंथांमोना जाहाथे प्रेक्टिसखौ मोजां खालामो एन्ड बेनिफ्राय जेल वार्डारनि रिलियाबो सेमानो दङ नोंथांमोना मोननैजों मोनसे रिलि होनो हागौ जायनोखि मोननै मोनथाम पस्टआव खालामदों नोंथांमोना सेम मोनसे खारबानो जागोन एबा मोनसे खालामदोंबा मोनसे खारबानो जागोन स' बेनोमोन दिनैनि एक्साइज कनस्टेबलनि थ' आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ बुजिजोब्बाय आरो थाबैनो रिलिखौ नोंथांमोना होनो मोनसिगोन आरो एडमिट नोंथांमोना मोनसिगोन जानो हागौ लास्ट उइक मार्चआवनो बे रिलिया जागोन आरो नोंथांमोना बैसागुनि सिगां रिलिखौ जोबनो मोननो हागौ